हिनजावसाया थिग 2:30 बा 3टासो बाजियाव गोमाना दं आरो। आच्छा हिनजावसाया 3टानिफ्राय गोमाना दङ मैयानिफ्राय? मैयानि हौवासाया 2टा बाजानिफ्राय तारमाने बिबो गुवाहाटीयाव। हेलो लोगोफोर, जे नोंथांमोना थाम्बनेल एन्ड टाइटेलखौ नायनानै जे मिथिबाय जानो हागौ जे आं मानि बिखय जे आं भिडिअ लाबोदों जे सासे हिनजावसा माने सिख्ला जे गोमानानै दङ जे मैयानिफ्राय गोमादों जे बिथांनि बिगुमै नामा जे बिथाङा आंखौ फन खालामदोंमोन जे फन खालामनानै जे आंनियाव सोंहरदों जे नोंथांनियाव जे निउस चेनेलनि नम्बर दङ नामा जे नोंथाङा निउस खालामो नामा होननानै आंखौ सोंहरदोंमोन जे आंनियावथ' बिदि गैथ'वा निउस रिपर्टारनि नम्बर ओमफ्राय आं निउसथ' खालामा ओरैनो भिडिअफोर खालामो होननानै आं बुंहरदोंमोन माने भिडिअ आरोना। बिनि उनाव जे हिनजावसाया जे क्लास 10 नामा फरायदों जे बिथाङा जे दा बैसोबो जायाखैनो 17-16 बिदि जादोंनो। बे बिगुमै जानोखि बिथांनि भइस रेकर्ड जानोखि बिथांजों एसे रायज्लायदोंमोन जे बिथांनि भइस रेकर्ड खालामदोंमोन आङो जे आरो बिथांखौ सोंदों आङो जे बे भइस रेकर्डखौ जे आङो हगारनो हागोन नामा होननानै जे बिथाङा बुंदों हगारनो हागोन दे होननानै। बिनि उनाव बिथांखौ फन खालामनायनि दसे उनाव थानानै आङो गोसोखांबाय जे हरि सिंहनि सासे आदानि नम्बर दङ आंनियाव जे बिथाङा माने निउस रिपर्टार माने निउस रिपर्ट खालामो आरोना निउस चेनेल। बिथांखौ आं गोसोखांबाय जे सासे आदा दङ जे बिथांनि नम्बरखौ हरना होनोसै जे आङो बिथांनि नम्बरखौ हरना होबाय आरोना। बिनि उनाव जानोखि प्रान्जल आदा बिथाङाबो बिदि ससियेल मिडियायाव माने बिथांनि इउटुब चेनेलावबो बिदि हगारबाय थायो नालाय जे प्रान्जल आदाजों बिदि कन्टेक्ट रायलायबाय थायो नालाय गेजेर गेजेर बिथांखौ थाब गोसोखांनानै जे बिथांनिखौ आं नम्बरखौ प्रान्जल आदानिखौ हरना होबाय आरोना जे प्रान्जल आदाजों मोजाङै सोंनानै भिडिअ हगारजागोन होननानै आरोना। बिनि उनाव आरो जानोखि हरिसिंहनि आदा जे बिथांनि नम्बरखौबो आङो फन खालामनानै हरना हरबाय बिथांखौ। ओमफ्राय जानोखि हिनजावसानि मुङानो जाबाय जे आं बेयाव लिरना लादों आरो दे बेयाव दीपिका बर' हिनजावसानि मुङा माने सिख्लानि बिथाङा क्लास 10 नामा फरायगासिनो दङ आरोना। बिफानि नामा जाबाय जे कान्त बर'। बिनि उनाव बिमानि नामा जाबाय फुलेश्वरी बर' बिमानि नामा। ओमफ्राय जायगाया जाबाय गामिया दलसुबा नामा दलसुबा। ओमफ्राय पस्ट अफिसा टंला गोलैयोनो ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ उदालगुरि ओमफ्राय भेरगाव बिदि भेरगाव गोलैनानै बे दलसुबा नामा आं इमान फरायनो रोङाखै आरोना एड्रेसखौथ' नोंथांमोना नुगासिनो दङ। जुदि बे सिख्लासाखौ जे नोंथांमोना जुदि सोरबाफोर नुदोंब्ला बहाबा जे नोंथांमोना हमनानै जे जानोखि फन नम्बर फैगासिनो दङ नालाय जे बेवहाय नोंथांमोना फन खालामनानै खिन्था हरबानो जाबाय आरोना। बिगुमैया अरुणाचलाव नामा थायोनो बिनि उनाव हौवासा मानसिफोर नामा गैयानो गाबोन फैगोन मोना मोनफैगोन दङ बिगुमैया न'आव फैगोन नालाय जे जानोखि बिथांखौ नामायगासिनो दङ आरोना बिथांखौ नामायगासिनो दङ ओमफ्राय मोनाखैनो। ओमफ्राय जानोखि बिथांनि मोजां मोनलायनाय जे बयफ्रेन्ड जे बिथांखौबो फन खालामनानै सोंहरदों जे नोंथाङा लांदों नामा होननानै जे बे बुंदोंथ' आंथ' लाबोआखै होननानै। नोंथांमोना बे हिनजावसाखौ जुदि नुदोंब्ला बे कन्टेक्ट नम्बराव नोंथांमोना फन खालामनानै हरबानो जाबाय जे जानोखि हिनजावसाया गोमानानै दङ। जे दायो बिगुमैजों आङो मा जा एसे सावरायदोंमोन बेखौ नोंथांमोना खोनासंबानो जाबाय जे आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासैबो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे बे हिनजावसाखौ थाबैनो मोनफिनो आरोना न'नि बिमा बिफाफोरा बे हिनजावसाखौ मोनफिनो आरोना जाहाथे शेयार खालामबानो जाबाय। दायो नोंथांमोना भइस रेकर्डखौ खोनासंबानो जाबाय आरोना। माबा नाम्बार मोनगौमोन नामा? बेथ' आंहा बिदि नम्बर गैया मा जादों? दाथ' भिडिअ खालामोबाथ' बहुत गोजानाव फैनांगोन ना माने आंनिनो वाइफनि माने बिनानावा गोमाना दं मैयानिफ्राय आरो माने नागिरबाबो नागिरना मोनाखै आरो माने हौवासा सासेजों माने खारगोन जाबाय थादोंमोन आरो बायसान्स खारबायसो ना मासो दा हमनो हायाखै। हौवासाखौ ओरैनो फन खालामदोंमोन जोङो कन्टेक्ट खालामबाय थादोंमोन। हौवासाया बुंदों जे गैया जोंनियाव गैया आं लाबोआखै नाय। ओमफ्राय हौवासाया माने मैया 2टा बाजायाव
बे गुवाहाटियाव फैदो आरो ना ओमफ्राय हिनजावसाया थिग 2:30 बा 3टासो बाजियाव गोमाना दं आरो आदसा हिनजावसाया 3टानिफ्राय गोमाना दङ मैयानिफ्राय मैयानि हौवासाया 2टा बाजानिफ्राय थारमाने बिबो गुवाहाटियाव फैबाय आरो 2टा बाजायाव मा थिग थारमाने बिसो लाबोखो ना बहाबासो थांखो माने हमनो हायाखै आरो दा माने हिनजावसाखौ जों नागिरबाय थादो बयनियावबो सोंदो बिसोरनि क्लास फ्रेन्डफोरनियावबो सोंदो आरो हिनजावसाया थारमाने बैसोबो जायाखै क्लास 10आव फरायबाय थादो क्लास 10आव फरायदोंबा 18 बोसोरसो जादों नामा 18 बोसोर जायाखै 15फोर जागोन न 15 16 17फोर जाहैदो आरो ना माने हाबानि टाइम जायाखै आरो ना हाबानि टाइम जायाखै ओमफ्राय गामिया मा गामिमोन गामिया ओरैनो भेरगाव गोलैयो आरो भेरगाव उदालगुरि डिस्ट्रिक्ट जाबाय ना उदालगुरि डिस्ट्रिक्ट ओरैनो थाना टंला गोलैयो माने नागिरना मोनाखैमोन जों दा थारमाने मा बुंनो आरो दा बिमा माने हौवासाबो गैया आंबो दा गोजानाव थायो नालाय मा थायो आं दा बर्तमान अरुणाचल दङ अरुणाचलाव दा थांनो हागौ दा थांनो हाया गाबोन तेव आं मोनायाव मोनहैगोन आरो न'आव फैफिनगोन ना माइनि थाखाय न'आव थांगोन आरो नागिरनांगोन ना नङाबा आरो गोबाव जाहैगोन ओमफ्राय माबा हिनजावसानि फटरखौ हरना होबानो जाबाय आं माने इउटुबावबो एसे होना होगोन ओमफ्राय आरो दैथिं नोंखौ माने बे प्रान्जल आदामोन बिथांमोनाबो भिडिअ हगारो नालाय बिनियावबो माने आं आदानियाव आं डिटेल्सखौ हरजोबगोन डिटेल्सखौ हरजोबबानो जाबाय ओमफ्राय आं बैनि प्रान्जल आदानि नम्बरखौबो हरना होगोन बेखौ मोजाङै रायज्लायनो हागोन जागोन ओमफ्राय आरो दा बे भइसखौ आं हगारनो हागोन नामा हगारजागोन ना जागोन आं बिनि बिगुमै जायो बे हिनजावसानि बिगुमै जायो बिगुमै जायो हिनजावसानि नामा मा नाम दिबि बर' न ओमफ्राय आदानिया आंनि सन्जिब बर' न ओमफ्राय माबा फट'खौ हरबानो जाबाय हिनजावसाखौ दा बेखौ एसे हगारना होगोन आं दा वाट्सएपाव होना होनोसै नाम्बारखौ माबा फट'ए आरो एड्रेस बे आदाजों दा रायज्लायनायखौ एसे हगारना होनोसै होननानै ओमफ्राय आरो आं प्रान्जल आदानि नाम्बारखौ नोंनो हरना होनोसै ओमफ्राय प्रान्जल आदाजों मोजाङै रायज्लायनो हागोन आरो अके जागोन दे थेंक इउ